Murdabat! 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 Assam police go back! Go back! Go back! Anderson Leslie go back! Go back! Go back! BTR government high! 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 BTR Sarkar high! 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 Muhammad Guru high! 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 We want justice! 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 No justice, no rest! No rest! No rest! Assam government high! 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 Himanta Biswa Sarma high! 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 Go back! Go back! Jai Boro Harina! Jai! Jai Boro Harina! Jai! Jai Boro Harina! Jai! High! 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 Assam Sarkar high! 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 Pramod Bora high! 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 Himanta Biswa Sarma high! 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 We want justice! मा जाहोननि थाखाय नोंसोर उनाव लानाय जाखो? दिनै मोनाबिलियाव जोङो मोनबा गामिजों मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेयो थांनाय समाव क'क्राझाराव जिहेतु बर' सानै लाइमोनखौ नाङा फाङाङै जिउ फोजोबदों, ULB साजायनानै जिहेतु फेक इनकाउन्टार खालामदों, बेनि सायाव जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो बिसोरनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों। आरो लोगोसे बेनि गेजेरजों जोङो गासैबो बर' रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो नागिरदों जे रावबो माहारियारि आफाद बायदिसिना आफादफोरखौ नेना लायालाखानो जोङो गाव गावनो लामायाव जिहेतु मा होनो जिहेतु जोङो मा होनगोन बेखौ लामाफोराव ओंखारबोनानै जोङो गावनो सोमावसारनांगोन आरो लाइमोनफोरा जाहाथे फेसबुक ससियेल मिडिया बेफोरावल' दावराव खालामालाखानो लामा लामा ओंखारबोनानै जोङो सुथुरनि हेंथायै जोङो सोमावसारनांगोन, बेखौनो आं फोरमायनो सानो। बे आफादाव दंमोन आफादनि सोद्रोमा होननानै बिथांमोना खेंफोरथि बुंनो बे बेलायाव मा बुङो? दाथ' जोंहा ULB आफादा जोंना क्लियारिफिकेसन होखाबाय जिहेतु बिथांमोना ULB आफादजों जेबो सोमोन्दो गैया। थ' बेनिखायनो जिहेतु बिथांमोना इनोसेन्ट, जिहेतु बिथांमोना दाय गैया, बेनिखायनो जोंनो थार बिजिरनायनांगौ आरो जायफ्रा इनकाउन्टारजों लोब्बा दङ बिसोरखौ आयेननि हेफाजाबजों साजा होनांगौ, जेसे हायो एसे गोख्रों साजा होनांगौ, सासपेन्ड खालामनांगौ बिथांमोनखौ, बेखौनो आं फोरमायनो सानो। बे समाव दिनै जेबो खालामनायखौ नुनो मोनाखै, बे बेलायाव सरकारनि सायाव नोंथाङा मा बुङो? औ, गोदो जोंनो जिहेतु CEM प्रमद बर' बिथाङा होसिग्राव बुंदोंमोन BTR मोनबाय, BTRनि मुङानो बेसेबा गोजौखा, BTRनि गेजेरजों जोङो DSP SP खौ जोङो गोसोब्लानो जोङो ट्रेन्सफार खालामनो हायो, गोसोब्लानो लाबोनो हायो। नाथाय नैबे समाव बिथाङा बर' हारिनि उल्थासो बुंनाय नुनो मोन्दों। बिथां सानै इनोसेन्ट सानैनि सायाव उल्थासो बुंनाय नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो BTR सरकारखौ जोङो हाय होयो, बिथांमोनखौ निन्दा होयो। बिथांमोना जिहेतु हारिनि खामानि मावनो होननानै ओंखारबोदोंमोन मोनसे समाव, नाथाय नैबे समाव बिथांमोना बर' हारिनि साननाय हनाय गैला होननानै आं सानो। मोनफ्रोमबो नंगौ, दिनै माहारियारि आफाद एबसु जिखुनु आफादानो, जेरै माहारियारि आफाद हिसाबै आङो एबसुखौनो लाग्रोगोन, मानो होनब्ला जोङो एबसुजोंनो जुरित, जों एबसुजोंनो थाबाय थानाय मानसि। स' बेनिखायनो मोनसे समाव एबसुआ मा खालामोमोन, सोरबा बहाबा खेला गेलेयोबा इन्टारनेसनेल वर्ल्ड चेम्पियन गेलेहैयोब्ला आलारि बाथि सावोमोन। नाथाय दिनै नैबे समाव सानै जिहेतु दाय गैयै सुबुङा जिउ गोमालांबाय, नाथाय बिसोरनि थाखाय एसेबो दुखु मोननाय फोरमायाखै, फंसेबो सरकारनि सायाव नारसिननाय गैया, सरकारनि सायाव गोरा बाथ्रा बुंनाय नुवाखै, जायनि थाखाय जोंफोरो एबसु नङाब्लाबो मोनबा रायजोजों जोङो सेंग्रा सिख्लाफोरा एबसु गैयालासिनो ओंखारबोनो गोनां जादों। नाथाय जोङो मोनसे समाव नङा, दाबो जोङो फरायसा आरो जोङो एबसुजोंनो थाबाय थायो। नाथाय जोङो बे समाव एबसुखौ सोंखारनो गोनां जादों, मानो होनब्ला बिथां दिपेन बर' बिथाङाबो, एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङाबो ओंखारनानै फंसेबो सोरखारनि सायाव गोरा बाथ्रा बुंनाय नुनो मोनाखै। नाथाय मा बुङोमोन बिथांमोना, BTR सरकार मोनबाय, BTR मोनबाय, जोङो गोबां खामानि गोबां जौगाबाय आरो जोङो गोसोब्लानो DSP SP फोरखौ ट्रेन्सफार खालामनो हायो आरो जोङो बाथ्रा बुंनो हायो। सिगांनि सरकारजों जोङो गोरोबनानै बाथ्रा बुंनो हाया बुङोमोन, नाथाय दा मानो सरकारखौ नारसिननो हायाखै बिथां एबसुफोरा? सरकारनि सायाव बेखौनो जों खावलायनो लुगैगोन। दाबो फोथायनाय दङ, जोंनो जास्टिस नांगौ। बिथां 15 साननि गथ' हामा दाय दंमोन, जाय समाव बिथाङा बिफाखौ खोमाना लानो गोनां जाबाय। बिथांनि संसार जानायनि हालोदा मा जाबावगोन, इयुनाव मारै संसार जागोन, बिथांनि बिसिया मारै संसार खुंगोन, जिहेतु बिथाङा अलरेडि बेसेबा गोरिब थाखोनि मानसिखा। बिफाया माबायदि खालामनानै बे गथ'खौ बेसेबां जौगाहोनो हागोन? दा बेनिखायनो आं सरकारनि सायाव खावलायगोन, गथ'नि थाखाय, बिनि बिसिनि थाखाय, बिनि न'खरनि थाखाय जेसे हायो सुबिदा होनांगोन। बे समाव मिथिबावो
मोनसेबो थांखि लानायखौ नुनो मोनाखै बेखौनो जोङो बेखौनो बुंनो सानो आसाम सरकार बिटिआर सरकारा जेबो टारगेट लानाय जेबो थांखि लानाय गोख्रों थांखि लानाय नुनो मोनाखै बेनिखायनो जोङो जुदि जोङो न्याय मोनाब्ला जोङो बेनिख्रुइ आरो रायजो राजाफोरा जोंनिया ओंखारनानै सोमावसारनो गोनां जागोन आरो जोङो बेखौ खालामलांनांगोन आरो गासैबो रायजो राजाफोरा ओंखारबोनांगोन मोनसेबो माहारियारि आफादफोरखौ नेना थायालासिनो गासैबो रायजोफोरा ओंखारबोनांगोन दिनाव बेखौनो बुंनो सानो जे जोंनि नंखायै जिहेतु इनकाउन्टार खालामजानाय सुबुं सानै सुबुङा जे जोंनि गेजेराव माने न्याय मोननांगौ जास्टिस मोननांगौ आं बेखौनो बुंनो सानो जिहेतु जोंनि बे थांनाय बे हिन्जावसानि जे हाबा जादोंमोन बे हाबा जानाय हिन्जावसा माने सासे 15 साननि माने गथ' दङ उन्दै बे गथ'आ जे उनाव माबायदि सोलिलांगोन माबायदिहै माने बिफा दङ ना गैयामोन बेखौ माबायदि मिथिगोन दा बेनिखायनो बे समाव जों माने गोथौयै दुखु फोरमायदों जे जोंनो मोनसे जास्टिस नांगौ माने न्याय नांगौ दा बेखौनो जोङो खुद्रिसारदों दिनै जोङो माने गोथौयै फोरमायदों बिथांमोना जिहेतु गोदानै ओंखारनाय इउथ आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बेखौ बिथांमोननि आफादनिफ्रायबो बेखौ क्लियारिफिकेसन होदों जे बिथांमोना जेबो इउथ आफादजों सोमोन्दो गैया साननानै दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जिहेतु बिटिआर सरकारखौ जों खावलायदों जे बिथांमोना बिथांनि जि न'खराव थांनानै सुलाद लायनानै माबा मोनसे बिथांनि माने न'खराव माबा मोनसे थांना थानायनि राहा लामा जे हैगोन जों बेखौ खावलायदों जाय सुबुङा बे इनकाउन्टार खालामनायाव लोब्बा दङ दा बेयाव माने फेक इनकाउन्टार दा बेनिखायनो जोङो लुबैदों जे बेनि सायाव माने बिथांमोनखौबो माबा मोनसे माने राहा लामा मोननानै लानानै जे जोङो बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनो हायो जे बिथाङा आगोलावनो बुंखानाय दंमोन जोंहा दानि CM जानाय बिथां प्रमद बर' सारा जे जोङो DC IC SP बिथांमोनखौ जों गोसोबानो हगार हरनो हागोन गोसोबानो लाबोनो हागोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो फंसेबो बिदि बाथ्रा गोरा बाथ्रा बुंनाय नुनो मोनाखै आरो बिनि सायाव जेबो एक्सन लानाय नुनो मोनाखै दा बेनिखायनो जों खावलायदों जे फैबाय थानाय समफोराव जिहेतु बिथांनि जि सोरगोआरि जालांनाय जन कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि बिथांमोन सानैया जिहेतु न्याय मोनो जों बेखौनो दाबि खालामदों जे जों थार बिजिरनाय नांगौ नोंथांमोना दिनै आच्छा जों बेखौनो बुंदों जे बेनिखायनो बुंदों जों जे जों थांना थानायाव जिहेतु जोंनो न्याय नांगौ जे जोङो बे माने नंखाय दायनि जे जों बुथारजायोब्ला जोङो माने सहायनानै थानो हानाय नङा बर' हारि हिसाबै जे जोङो सोरबा सासेया जुदि नंखाय दायनि बुथारजायोब्ला जों गासैबो बर' माहारियानो माने जोङो नांथाबनानै सोमावसारनांगोन दा बेनिखायनो जोङो बिथांमोना सरकाराव थासेयावबो जेबो बुङाखै बेनि थाखायनो जोङो दिनै बेबायदि हाय माबाखौ बाहायनो गोनां जाहैदों